खुलुमबाय बयखौबो बे समाव मोननैसो सुंद' आपडेट लानानै फैलायबाय नोंथांमोना थाम्बनेइलाव नायनानै मोनथिखाबाय जानांगौ हरेकमाला बयनिबो न'खर न'खर थायो हरेकमालखौसो जोंनि गोरिब दुखिया सुबुंफोरा बायो होननानै खौरांगिरिनि सिगाङाव बुंदों प्रहलाद ब्रह्म बिथाङा बिनि अनगायैबो खौरांगिरिनि सिगाङाव गोबां बाथ्रा बुंदों नोंथांमोना बे भिडिअखौ जोबजासिम नायोब्ला गासै बाथ्राखौ नोंथांमोना आबुङैनो मोनथिनानै लानो हागोन दा बिनि सिगाङाव नोंथांमोना नैबे सुंद' आपडेटखौ नायनानै लाग्रोलाय কর্মবরত আপন জনাব ঠিকে মই ইয়ার মংলাজরা বিসিডিসির মেম্বার হই মই ইয়াতে ইপিপিএলৰ মেম্বার হৈ পেলাই ইয়াতে আমাৰ মাটি হিহঁতক কাঢ়ি লৈ বিচাৰি আছে এটো কিন্তু বহুত বিয়া কাম কৰি আছে এলেকাত হয়েছে কৰ কোম্পানীৰ পৰা আহিছে ইয়াতে বাউন্ডাৰী বনাই থৈ গৈ আছে কিন্তু এটো মই নাজানো চাব পৰা নাই কৰ পৰা আহিছে কেনেকা বাউন্ডাৰী বনাইছে মই এটো নাজানো ইয়াতে আহি পেলাই হুদিব লাগিছিল গাঁৱৰ মানুহ এৰিয়াৰ মানুহ হুদিব লাগিছিল ইয়াতে মই এটা কোম্পানী বা উটা কোম্পানী বনাব বিচাৰি আছো আপুনি ৰাজি নে এনেকা হুদিব বিচাৰি লাগিবনে কিন্তু আমার ইয়াত আহি পেলাই হোদা নাই লুকাই চুপে ইয়াতে আহি পেলাই বাউন্ডাৰী দি থৈ গৈছে আপোনালোকে কি মাটি দিব নেকি কিয় দিম ইয়াৰ পৰা মই পূৰ্বপুৰুষৰ পৰা আছো ইয়াতে জান দিব লাগে যদি মই দি দিম তথাপিও মাটি নেৰিম কৰ্মবৰত আপন জনাব ঠিকে মই ইয়াৰ মংলাজৰা বিসিডিসিৰ মেম্বার হই মই ইয়াতে ইপিপিএলৰ মেম্বার হৈ পেলাই ইয়াতে আমাৰ মাটি হিহঁতক কাঢ়ি লৈ বিচাৰি আছে এটো কিন্তু বহুত বিয়া কাম কৰি আছে এটো বহুত বিয়া কাম কৰি আছে মই আপোনাক সাপোর্ট কৰিছো আপোনাৰ যোগদান কৰি আছে আৰু ইয়াতে আহি পেলাই আপুনি মাটি কাঢ়ি লৈ আছে এটো ভাল নে আমাৰ মাটি আমাক লাগে আমাৰ মাটি আমাক লাগে ভাল নহয় কিন্তু এতিয়া মই এটো কথা কৈ আছো প্ৰমোদ বড়ো যদি আমাৰ ইয়াতে আহি পেলাই এনেকা বিশ্বাসঘাতকতা কৰে কিন্তু বহুত ডাঙৰ বিয়া অঘটন হতে পারে হয় আপুনি যে ইউপিপিএলৰ মেম্বার হয় আজি কি কব ৰাইজ আজি প্ৰতিবাদ কৰি আছে আপুনি কি কব আজি মই কি কৰিম ইয়াতে কব বিচাৰি আছো ৰাজ্যৰ মানুহবিলাক এই মাটিটো আমাৰ পূৰ্বপুৰুষৰ পৰা মাটি হয় কিন্তু একদিন এৰিব নিদিব মাটিৰ ইয়াতে মাৰি পেলাই পতাই দিব তথাপিও মই মাটিখন এৰিব নালাগে सन्दन मोना बिथांमोना दिनै जोंखौसो माबा हरेकमाल होनलाबायदों दिनै हरेकमाला नायनो बयनिबो न'खर हरेकमाल थायो नङा होमबा हरेकमालनि बुस्थुखौसो बायो जोंनि गरिब दुखिया मानसिफ्रा बे मोजां बुस्थुफोरखौ सोरबा मिल्टन सेलेल माबा बुस्थुफोरखौ माने बै माहाजोन न'खरफ्राल' साख्रियावलाय न'खरफ्राल' बायो सन्दन खाम्फामोननि आखलखौ मिथिगौ दिनै बिथांमोननि एगेन्स्टआव बिराद माने प्रतिदिन टाइम्स चेनेलफ्राव एबा एसामिस चेनेलफ्राव सेटेलाइट चेनेलाव बिथांमोननि माने दुर्नीतिखौ दिनै देखायगासिनो दङ खाम्फानि चरित्रखौथ' दिनै नुगासिनो दङ दा बावैसोनो खाम्फा माने बरगयारि बिथांनियावथ' भाइरेल फट'बो मोननो हागौ माखासे रेकर्डिंबो मोननो हागौ दा जों कालेक्सन खालामगासिनो दङ बे सन्दन खाम्फामोना बयनिबो न'खराव हरेकमाल नुगोन दङ होमबा दिनै बेबादिनो जादों इउपिपिएलआ दिनै बे साथाम साब्रैसो देवानिफोरनि आखायाव दालालिफोरनि आखायावल' दंसै दिनै जेसेबांनाखि रायजो राजाफोर दङ बे बिपिएफजोंनो दंजोबो दिनैनो प्रमाण दिनै बे पतनगुरि समष्टियाव बिजेपिबो गैला इउपिपिएलबो गैला दिनै माने हासिबजों सिबनाय बादि साफा जाजोब्बाय पतनगुरियाव जोंनि बिपिएफ दोलोनि माने मोनसे वार्कार्स मिट जादों लोगोसे बेयाव जयनिंनि हाबाफारिबो लाफानाय जादों बेवहाय दिनै खमसे खम 1000सो बिजेपि इउपिपिएलनि सोद्रोमाफोर जयेन जादों कंग्रेसनि सोद्रोमाफोर जयेन जादों आरो माने इस्लामिक धोरोमनि माखासे धोरोमारि माखासे माबाफ्रा दिनै
बेहाय जइन जादों खोब गोजोननाय मोनदों दा बेनिफ्राय बुजिनो हाबाय दिनै फैबाय थानाय बिसायख'थियाव मथनगुरिखौ जोङो उद्धार खालामफिननो हासिगोन मथनगुरियाव जोंहा सासे एमसिएलए गोदानै मोनफिनसिगोन बेनि थाखाय जोङो गोख्रै बुंनो हायो लोगोसे सारा बिटिसियावनो 40टा समष्टि बेवहाय मोनसे देरहाजोबनायनि जे आबहावा जे धौ दिनै बारगासिनो दङ सारअन्थाइ बारहुंखा दैबानाफोर बादि दिनै बिपिएफआ आवगायगासिनो दङ बे रावबो होबथानो हानाय गोहो गैला बेथ' बे आरो मा बुंनो लुकिं टु लण्डन टकिं टु टकिअ होननांगौ नङा होमबा लुकिं टु लण्डन टकिं टु टकिअ बिथांमोना गावसोर बहा दं जेबो मिथिया बिसोर दा नोरोगाव दंहैजोबो नालाय बाथ्राफ्रा जेबो गैला सालायफ्रा थिग गैला बिथांमोना सासे रेजेक माल जेखौ राखथिसोर स्टिल होना होमबा जोङो स्टिलखौ माने बे रिसाइकेल जाया स्टिला जाबाय जै गाज्रि जाबाय गारसोना दोननांगौ दा बेफोरबायदि मोनफा मोनफा राखथिसोर स्टिल बादि मोनसे बेसाद आरोखि बे खाम्फा चन्दन मोना बिथांमोना दिनै जोंखौसो माबा हरेकमाल होनलाबायदों दिनै हरेकमाला नायनो बयनिबो न'खर न'खर हरेकमाल थायो नङा होमबा हरेकमालनि बुस्थुखौसो बायो जोंनि गरिब दुखिया मानसिफ्रा बे मोजां बुस्थुफोरखौ सोरबा मिल्टन सेलेल माबा माबि बुस्थुफोरखौ माने बै माहाजोन न'खरफ्राल' साख्रियावलाय न'खरफ्राल' बायो न'खर नायनानै गिदिंनानै बायथों बिथांमोना माने बे चन्दन खाम्फा मोना बयनिबो न'खराव हरेकमाल नुगोन नङा होमबा दिनै बेबादिनो जादों इउपिपिएलआ दिनै बे साथाम साब्रैसो देवानिफोरनि आखायाव दालालिफोरनि आखायाव दंसै दिनै जेसेबांनाखि रायजो राजाफोर दङ बिपिएफजोंनो दंजोबो दिनैनो प्रमान दिनै बे मथनगुरि समष्टियाव बिजेपिबो गैला इउपिपिएलबो गैला दिनै माने हासिबजों सिबनाय बादि साफा जाजोब्बाय न'खौ जेरेखम जोङो हासिबजों सिबनानै साफा खालामा होमबा दा बेबादि अबस्था जाबाय आरो जेरावबो क'क्राझाराव दिनै बाक्सायाव उदालगुरियाव तामुलपुराव जेरावबो हासिब सिबनाय बादि इउपिपिएलखौ जों सिबगारजोबनो हाबाय बिसोरखौ दिनै हाखरावसो गारसोनानै दं लोगो दा बिथांमोना जेबो खामानि गैला बिथांमोना गावसोरनो माने मोनफा उदाय इउस एन्ड थ्र' जिनिस जाबाय बे चन्दन खाम्फामोना बिथांमोनानो 17 बोसोराव जादोंबा बिथांमोनानो जादोंमोन चन्दन खाम्फामोननि आखलखौ मिथिगौ दिनै बिथांमोननि एगेन्स्टआव बिराद माने प्रतिदिन टाइम्स चेनेलफ्राव एबा एसामिस चेनेलफ्राव सेटेलाइट चेनेलाव बिथांमोननि माने दुर्निथिखौ दिनै देखायगासिनो दङ खाम्फानि चरित्रखौथ' दिनै नुगासिनो दङ दा बावैसोनो खाम्फा माने बरगयारि बिथांनियावथ' भाइरेल फट'बो मोननो हागौ माखासे रेकर्डिंबो मोननो हागौ दा जों कालेक्सन खालामगासिनो दङ खाम्फानि जे चरित्र दिनै ओंखारनो थांगासिनो दङ दा आखायाव जोंनि बिब' बिनानावफोरखौ जोङो नस्थ' खालामनो हाया जोंनि जाथिखौ जों दंस' खालामनो हाया बिटिसिखौ जों रैखा खालामनांगोन दिनैनि तारिखाव नायदो दिनैहाय बिथांमोनाबो राजनितिखौ दानो हायो डेम'क्रेटिक देश हिसाबै बिपिएफ हिसाबै इमान खथि खालामा मानो होनबा गासिबो एनडिपिफ्रानो थांनाय इलेक्सनाव माबाजों थाजोबदों इउपिपिएलजोंनो थाजोबदों गबिन्दआबो इउपिपिएलजों थादों सावरायग्रा जोंजों थादोंमोन नाथाय बिथाङा इउपिपिएलाव थांफिनखाबाय दिनै फेरेंगियाबो इउपिपिएलजों थांनानै इलेक्सन गेलेदों दा बिनिखायनो दिनैनि तारिखाव मोनसेबो भट जोंनि खथि जाया इउपिपिएलनि भटआसो इबिपिआव थांगोन आरो दिनै बांसिन माने इउपिपिएलनि मानसिफ्रासो इबिपिआव जइन जागासिनो दं गतिके इउपिपिएलआ दिनै जोबनो थांगासिनो दं बेवहाय दिनै जोंनि जिथुनाखि हिसाब दिनै जोङो बे बिटिसिनि 40टा समष्टियाव थांनाय एमपि इलेक्सनाव जोङो 8.5 लाख 9 लाख भट मोनदों 8.5 लाख मोनदों भटआ दा बेखौ 40टा डिपार्टमेन्ट माबाजों समष्टियाव रानोबा 19,500 कुरिया गोग्लैयो दा बेखौ जों बरपाट्टा हिसाबै 19,500 कुरिया मोनदों दा बेखौ जोङो माखासे सेलेक्टेड समष्टिखौ रानोबा दिनै 20,000 25,000 दिनै भट मोननानै दिनैसिम जोङो 28टानिफ्राय बांसिन दिनै देरहानो थांगासिनो दं आरो बेखौ सेप्तेम्बराव नोंथांमोना नुगोन रायजो राजाफोरनि आशीर्बादावसो दिनै इलेक्सन गेलेनो नागिरदों खाम्फा चन्दनमोननि खुगानि दारै जेबो जाया हाग्रामा महिलारिया सरकार दानो हाया होनलाबायदों नायबानो जाबाय बिथांमोना आरो बिथांमोना बबे नोरोगनिफ्राय थांबावनो नायबानो जाबाय नोरोगनिफ्राय आरो गाज्रिसिन जायगा दंबावोबा बेयाव थांसिगोन बिथांमोना जेखौ हासिब सिबनानै हाखराव गारदों आरो दिनै ब्रह्मपुत्रआव गोजावलांगासिनो दं गंगादैयाव गोजावलांगासिनो दं लैथोआव बिथांमोना बे गोलेर खासाजों मन' जानाय बादि मन' जागोन जेरेखम दा मन'गासिनो दं बिथांमोनखौ माखासे दलफ्रा राष्ट्रीय दलफ्रा बेबादिनो ग्लब मन' जाजोबसिगोन आरो प्रमद बर'निफ्राय आरम्भ खालामनानै जेसेबां चन्दन खाम्फामोननिफ्राय आरम्भ खालामनानै गासिबो नेताफ्रा दिनै गोदोनासिम मन'खाबाय गाबोन खर'सिम मन'जोबसिगोन हां मोननाय नंला इउपिपिएलआ जोब्बाय आरो मालाय जों बिपिएफ हिसाबै मोनबानि बारा देरहाया आरो मोनबानियाव बोरैबा नै सेप्तेम्बरालागै इलेक्सन जायोबा मोननैल' थाहैनो हागौ उदालगुरियाव सासेनि नाम फैबाय थादों आरो प्रमद बर'आ देरहाबाय बिसोर सानैनि नाम फैबाय थादों आरो गैला